एमएलए भुवन पेगुआ जनायनि मासेलि मुनमुनियाव हानि जेंनाखौ नायदिंहैदोंमोन। जनाय महकुमानि सिङाव थानाय सियां आरो ब्रह्मपुत्र दैमानि गेजेराव माजुलि मुनमुनिनि गुवार हायाव आबादारिफोर आरो मोसौ फिसिग्राफोरनि गेजेराव गोरोन्थि बुजिलायनायनि जाहोनाव गोबाव समनिफ्रायनो गाज्रि जाथायफोर जाबोगासिनो दं। बेखौ सुस्रांनो थाखाय जनाय बियाबनि एमएलए भुवन पेगुनि दैदेननायाव आरो टीएमपीके मिरु आफादनि बोसोनगिरि राजकुमार मोरांआ आलादा आलादायै मोन्नैबो हानजानि गेजेराव जेंनाखौ नायबिजिरदोंमोन आरो टीएमपीके एमएमएमकेनि दैदेननायाव खम समनि गेजेरावनो जेंनाखौ सुस्रांनो खोथा होदोंमोन आरो बे नायदिंनाय समाव एमएमके मिरु आफादनि अतुल पेगु, टीएमपीकेनि बारग' आफादगिरि नरेश कुम्बां, मुलाकान्त पेगु, एमएसनि गाहाय सोद्रोमा फदुम राय, टीएमपीके मिरु आफाद अमृत कुम्बां, नित्या पेगु, मुक्तिनाथ पेगु आरो मिसिं नेशनेल अर्गेनाइजेशननि जिल्ला आरो ओनसोलनि मावख'गिरिफोरा नुजाथिदोंमोन। खेतियला और इते जी खेतियला आसे गोटेखिनि आमार निजरे मानुह बहुत बছৰ धरि इते संघात चलि आছিলে मीमांसा নোহোৱা এটা পৰ্যায়ত মানুহখিনিৰ জগৰটো লাগি আছিলে কিন্তু কিছু এই বছৰটোত এতিয়া এটা বস্তু লক্ষ্য কৰোঁ মানুহখিনিয়ে দুই পক্ষই মিলি গোটেই বিষয়টো মীমাংসা হোৱাৰ কথা এটা যেহেতু আহ্বান জনাইছে আৰু আমাকো বিশেষভাৱে সংগঠনক আৰু আমাক জাতীয় সংগঠনক আৰু আমাক যেহেতু আহ্বান জনাইছে সেইকাৰণে আমি এইকেইদিন আলোচনা কৰি আজি গোটেইটো খেতিয়লা গ্ৰুপৰ কি ঝামেলা আছে ৰাইজৰো ইয়াত খেতিয়লাৰো যি ঝামেলা আছে গোটেইখিনি দুই পক্ষৰ লগত বহি আৰু গোটেই এৰিয়াটো আমি পৰিদৰ্শন কৰিছোঁ গোটেই চাপৰিটো আৰু খুব বৃহৎ জেগা এটা এইটো 20,000 বিঘাতকৈ ওপৰৰ এটা জেগা আৰু মই ভাবোঁ যে দুই পক্ষই এতিয়া যেনেকৈ যিটো মনোভাৱেৰে এটা সমিল মিলেৰে একেলগে থকাৰ কথা যিহেতু কৈছে আৰু ইয়াত যিহেতু আপোনাৰ চাবলৈ গ'লে 100-200 কোটিৰ ওপৰত আপোনাৰ দুধনৰ আপোনাৰ সম্পত্তি ইয়াতে আছে এতিয়া চাবলৈ গ'লে 8,000 মান আপোনাৰ মহ আৰু সেই 25,000ৰ ওপৰত গৰু আছে এক প্ৰকাৰ চাবলৈ গ'লে এইটো 100-200 কোটিৰ ওপৰৰ সম্পত্তি এই অঞ্চলত আৰু নিৰাপত্তাৰ কথাটো গোপালকসকলৰ কথা ভাবি দিব লাগিব গ্ৰেজুৱেলি আৰু ইয়াত বহু বছৰ ধৰি আজি 40 বছৰ ধৰি খেতি কৰি থকা মানুহো ইয়াতে আছে অলৰেডি বসবাস কৰা গাঁও আছে তো তেখেতসকলৰ নিৰাপত্তাৰ কথাটো ভাবি দিব লাগিব তো এইকাৰণে এই গোটেই দুই পক্ষক মিলাবলৈ আমি আহিলোঁ জাতীয় সংগঠনৰ আমাৰ টিএমপিকে এমএলকে বিমতবাং জাতীয় সংগঠন আৰু সংগঠনৰ দলৰ আমাৰ নেতাসকলো আহিছে আৰু আমাৰ সকলোৰে নেতৃত্বত তেখেতসকলে ইয়াৰ মীমাংসা হোৱাটো বিচাৰিছে আৰু আশা ৰাখিছোঁ অহা দিনবোৰত যিটো মনোভাৱেৰে দুই পক্ষই এতিয়া আগবাঢ়িছে মই ভাবোঁ যে এইটো সোনকালে মীমাংসা হ'ব। एक्सिलेन्ट एकाडेमी बागानफारायाव 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमी बागानफारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानफारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमी बागानफारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमी बागानफारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स, एडुकेशन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफी, इकनमिक्स, जिअ'ग्राफी, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सिलेन्ट एकाडेमी बागानफारायाव experience and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls by divided. थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सिलेन्ट एकाडेमी बागानफारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 99 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमी बागानफारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।